Hi guys. So लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोना जोंखौ आंनि ब्लगखौ मैयानिफ्राय जुदि दाख्लैनिफ्राय जुदि नायबोदोंबा मिन्थिखानांगौ जाहैदों। स' लोगोफोर आङो दायो माने बै मोनसे ब्लगावथ' आं खोन्थानो हायासै आङो नै दा बे ब्लगाव होनोसै। स' लोगोफोर दायो आङो माने क'क्राझाराव दंफैयो माने आङो लोगोफोर बावखुंग्रि हाजोआव गाखोनो फैदों। आं माने गोजौ बिल्डिं गाखोनानै आं रेडि जाखांबाय आरो गोजौसेयाव दं दा आङो लोगोनि रुमनि बिल्डिं सायाव ओमफ्राय बिसोर दायो ओंखारगासिनो दङ। स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां नाङोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामग्रोदो गिबियावनो। दायो माने जोङो बेनिफ्राय थांनो ओंखारनानै रेडि जाबाय गारिखौ नेगासिनो दङ। ओमफ्राय माने नै आं थानाय जायगानि खाथियावनो दं नैबे बुस्थुआ। जोंथ' गलाघाट डिस्ट्रिक्टनिसो नालाय गोजान जायगानि बे बुस्थुखौबोथ' जोङो थाबनो नुवा। स' नोंथांमोना मिन्थिखानांगौ जाहैबाय सोर मा बुस्थु बियो। स' लोगोफोर बेनि टेरिट'रियेल गेटआ बै आगोलाव दङ। स' लोगोफोर बेखौबो नोंथांमोननो देखायनो नाजागोन आङो दिनै नङाबाबो नेक्स्ट ब्लगाव आं माने बेयाव थांनानै भिडिअ बानायनो हानाय। स' नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ देखायनो हानाय। ओमफ्राय ओरै बिल्डिंफोर दङ नै क'क्राझारनि नुथाया माबायदि लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन। आं बिल्डिं सायाव दङ ओमफ्राय ओरै ओमफ्राय आरो बैयाव बिशाल दङ जों बिशालाव थांनो हानाय बिशाल मावखौ खनसे ओरै बिल्डिंआ नै खामानि सोलिगासिनो दं दाबो जाजोबाखै माने दा लोगोफोरखौ नायनि र' ओंखारखांगोन ना खाङाखै दा खामानि मावगासिनो दं। जों मैया खमसे खम हरनि 3टासोआव सफैदों माने ट्रेनाबो लेट आरो बुहुत मानसिफोर भिर एकदमबारे जि लासै खारदों माने पेसेन्जार बासआ बोरै खारो जेराव मेराव लाखियो बेबायदि लाखिदों आरो ना। थ' उफाय गैया जेरै ट्रेनबाबो सफैबाय जों दायो माने थांनो ओंखारबाय बुहुत मानसिबो थांगासिनो दङ हनै लामाजों अनेक कापोल्स थांगासिनो दं बेजों दा सबबो जायनो थांदों बावखुंग्रि हाजोआवल' आरो ना। स' दायो माने जोंबो थांसै नोंथांमोना नायलांबाय था आंनि ब्लगखौ। स' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायगोन होननानै दायो नोंथांमोना नायलांबाय थादो। माने गुबुन जाबायना आङो ब्लग खालामैया माने ओंखायनो भइसआ एसे थाबथादों आरोना बेबायदि थाबथानो मोनदों। आरो लोगोफोर केमेरा कुवालिटिखौ माबायदि मोनदों बेखौ बुंगोर आवगोलनिफ्राय आरोना आवगोलनिफ्राय बे कुवालिटिखौ माबायदि मोनो बुंगोर। ओमफ्राय जुदि मोजां मोनदोंबा आं नोंथांमोननो नेक्स्ट ब्लगाव बे केमेरानि कुवालिटिनि खोथाखौबो बुंगोन आङो। स' नोंथांमोना दायो नायलांबाय था ना माने आं गाहायाव लोगोफोरखौ देखायनो बिसोर मा रेडि जाखो। बावदासो दं आङो नै बिथांखौ इन्ट्रडाक्सन होनो। स' लोगोफोर दायो आङो बेनि रुमावनो दंफैयो आरोना। बेखौ आवगोल ब्लगाव नुदोंबो जागोन नालाय खालि बेना दा माथोआनो गैया। खनसे माबा बुंलाय खोनाब्राय बैसागुनि गासै खुलुमबाय। ओमफ्राय जा ब्र' माने रेडि दा रेडि ना थांनो आरो दायो रेडि जाहांबाय। ओमफ्राय सासे टयलेट रुमाव ओंमै बिराद गोबाव खिखाबाय इयो दुगैबाय। दायो लोगोफोर ओंखारलांसै नोंथांमोना नायलांबाय था। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायगोन होननानै बे बारावबो दायो जों रेडि जानोसै गारिखौ नेगासिनो दं जोङो। ओमफ्राय बिनि उनाव लासैनो ओंखारलांसै। सोरबाबा नै दायो थांनाया ओंखारबाय जोङो लामा थाबायगासिनो दङ। ब्र' एक्साइटेड मस्ट एक्साइटेड दायो जों माने थांनो ओंखारबाय गारिया बै आगोलाव दङ। केमेराखौ ओरै फिदिंबासो नुगौमोन माने सेल्फि केमेराजों लानाय जादों। थांगासिनो केमेराजों लायाखै नुलांबाय थागोन नोंथांमोना फारि दिनै ब्लगखौ बुहुत इन्जय नांगोन ना माब्र' दामा हाइफाइ जागोन दिनै। आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम लाइफआव आङो एबारजों सेकेन्ड टाइम बावखुंग्रि हाजोआव गाखोना बिसोरो लोगोफोर नै दायो जोङो बावखुंग्रि स्टार्ट खालामबाय गारि गाखोनानै। मा जायगा बे मानिफ्राय स्टार्ट खालामो जोङो ना मिथिया। लोगोफोर दङ दे गोदान लोगोफोर दङ आरो उनथिंबो दङ गंसे सराय खेलानि स्टार्ट जाबाय दायो माने थांनाय चेनाव नै सासे दङ लेडिस ओइ लेडिस माने लोगोफोर स्टार्ट जालांबाय नोंथांमोना नायलांबाय थादो इन्ट्रेस्ट जालांगोन। स'
दामा मिन्जय निउ लोगोफोर दङ उनावहाय इन्ट्रडाक्सन होनोसै दा हाजो गाखोनायाव एकदमबारे टाइमनि बहुत खम जाना दं एक्साइटेडबो टाइमनि खम माने टाइम गैया ब्लगारा बारा जानानै दं माने गारि सिङाव ओरैबो दङ ब्लगार दायो जों थांगासिनो दङ लोगोफोर नै दायो गारिया पार्किं खालामखांबाय एबार जों ओंखारलांबाय एबार जों दायो नै ओंखारलांबाय आरो नायसिगोन दा माने खबायथ' गैला कल्टाखौ खुबाय आं नै लंपेन्टखौ हाफ पेन्ट गानबाय ओमफ्राय दायो थांबाय थानोसै नोंथांमोनाखौबो लांबाय थानोसै नोंथांमोनाबो गाखोफादों साननानै लादो जोंना नै लोगोफोरा आरो केमेरामेन एक्सट्रा लाखादों आं बेखौ केमेरामेनाव भारा होनानै ओरै दङ नै गिदिर गिदिरथार बिसोरो ओइ मुथुनिफ्राय आरो मा एजा जागोन सोरनाव भीम नामा सेकेन्ड मेहेरासो ओरैनो खन्थाइ नामा गरमखाना ओरै खन्थाइ मा सेकेन्ड मेहेर दङ ओरै ब्र होमबालाय दायो माने थांसै मालायफोरखौ देखाया जोङो जों गावखौ देखायगोन गावनि ब्लगफोरनो गावल' ना देखायगोन फाग्लासो बेसेबांबा गोजान दंबावो बेखौथ' मिथिला खालि थांबाय थानोसै आरो आवगायलांबाय थानोसै नामा भिउखौ नायना ला एसे लोगोफोर हेभिखा बिसोर सब जोंनि बायदि दा बिराद जाराखा बिसोरो मा होनोमोनलाय मा जाना फाग्ला जायामोनलाय नै लोगोफोर मेन गेटआ बेनो 11 बारसो जाबाय आरोना एबारजों जिथि बावखुंग्रि फोरबो ओरैबायदि बिरखा होनदों जाबायदि बिर बाबा दाथ' ट्रेलारसो पिक्सारा बे बाखि हे होननायदि बिगावसो बाय नामा होबायलै दे गावखौसो सेल्फि नामालै गावखौ सेल्फि लाबाय सेकेन्डसो फार्स्ट कपि नङा सेकेन्ड कपि होद जाबाय गोदांलै लोगोफोर दायो नै फाइनालि मेन गेटखौ मोनफैथारबाय एकदमबारे मेन गेटखा बे बेनिफ्रायनो जागायसिगोन आरो दाबायदि देखाबायना लोगोफोर ओरैबायदि आरो बेसेबां दंबावोसो दाबो 7-8 किल'मिटार ना दाबो 7-8 किल'मिटार दंना बे लोगोफोर मेन गेटआ बेनो नुबाय लोगोफोर नाय माबायदि मानसि आंनि भिउवारफ्रा बांसिनानो नुवाखै माखाने बे बावखुंग्रिखौ आंनियाथ' डिस्ट्रिक्टआ गलाघाट नालाय ओंखायनो माने बांसिनानो नुवाखै आरो दायो नै थांगासिनो दङ जोङो मोनहैयावनो बेबायदि नेखाबा आरो थांनानै फैनायनि खोथा दङ माबायदि मोनगोन मानसिनि गेदारिंखौ नाय ओरैबायदि ओइयाव स्टेज परफर्मेन्स जागासिनो दङ ओमफ्राय नै बिसा मेन गाहायाव दा फैनानै देखायबोगोन लोगोफोर दा फार्स्ट टाइमावनो हाजो गाखोग्रोनोसै नामा फाइनालि मेन एन्ट्रिया जाबाय आरोना बेनिफ्रायनो हाजो गाखोनाया बेनिफ्रायनो एन्ट्रि जाबाय नोंथांमोना नायलांबाय थानो हासिगौ दायो दिनैनि ब्लगा मेक्सिमाम 25 मिनिटआ जानांगौ आरोना नायलांबाय दा बे हाजो गाखोनायनि रिजनखौबो दाहाय खोन्थागोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दै बे माइब्रा बिदै थाइबें नांगौ बिजा आरो ओइजा बेटसियार दिनैनि दिनाव माने बैसागुनि दिनाव ओरैबायदि अफार माने दिनैनि अपेन बयबो लोंनो मोनो आरो दायो नायनोसै अबेखौ लानाय जायो
बिसोर लोंग्रा गोजा दै लोगोफोर आंल' लोङा बिसोरल' लोङो आं लोङा जों थान्दासो लागोन आं लोङा बिसोर लोंग्रा गोजा माने आरो बै बैसागुनि दिनाव बे माना गैखाया थारमाने बिसोरो लासिगोन आरो ओरैबायदि मानसि जाबायना लोगोफोर दा माने थांलाय फैलायनि ब्लग आरो गासिबो बेयाव दा सोर थांदों सोर फैदों नोंसोर रावखौबो हमनो हानाय नङा दा माने दा ओरैबायदि भिर आरो हाजो गोजौआव थांनानै नायोबा बिथांमोना आरो बांसिन एक्साइटेड जाबावगोन दायो थांबाय जोङो आया मिथिबा दासो अरिजिनाला जागायजेनबाय नै खांग्रां फुलबा एबारसो जासिगोन बिसोरो स्टेन्डखौ लाखिबाय दा सोरबो स्टेन्डखौ लाखिबाय लोगोफोरनि गोजौआ जाहांबाय माने ओरैबायदि ख्रां ख्रां दै सोर माजों थांदों सोर मा लामा बेयाव खुनु खोथा गैया नंगौना नंला ब्र' जाला आरो बहुद दंबावो दाबो जोङो जेबो गाखोआखै दासो बिगिनिं खालामदों अरखि जोंहांबायनो दानो मोजां नांदों नायदो ओरै थ'दो ना दर लागाखै हैसा गोजौआव नाय माबायदि फाग्ला बायदि गोजौखा नै लामाया ओमफ्राय लागाव दिनैनि दिनाव लांबाय बे मानसिफ्रा मोनफैयो लेंग्राबाबो टेन दे फैबाय था दे खादे जाथिबाव नामा आंखौ बोखोनो आंना बयफ्रेन्डआ लागाव बोहाब सोरबा डाबल जाफाबा बोखोनो हागौमोन खोमा आंबो उल्थासो बोखोजानांबाय ओइ गिबायलै मायाव सफैनांगौ मायाव सफैगोन होननाय बायदि जाबाय आयौ गिनोबाल' गाहायाव नाय लोगोफोर जाथारला लोगोफोर फाग्ला बायदि मेंबाय आंना बोखोग्राया नै दाउबो लोगो गैला बयफ्रेन्ड आंना हिटखा बेखायनो नायना हो चालो लागाव र' एनार्जि ड्रिंक लोंनांसिगोन जाला इयावनो र' बे साइडजों आं मोनसे लाखादों रेडबुलखौ एरि बेस्केट आं होननाय जासिगोन खथि गैयाना आरो गैला इनिफ्राय र' होमबालाय हा स्टार्टिं पइन्ट आयदै थगायदों सानदोंबा गाखोफैना नायलै आदा मोननांबायना नै आदायाव बेबायदि मन्दिर दं ओरै केदारना बेयो ओमफ्राय मानसिया माथो बेयाव साइनाखा बिराद बिरलै दालांखौ दासो मोनदों ना
Dalang dah semua depan lu siang. Ya. Thằng nào đi không nào á? Đây kita kondo mengenai nào nữa? Oh, kita kondo mengenai. Này, manusia talang kau mau apa di sini? Ayo bira. Dalang ada krem nama sama itu. Ayo. Ah. Eight. Dine जों buat makan deh. Buat makan deh. Apa. जों dine बर'नि बिफा. बर'नि बिफानि माथो खानाया गोलावथार आरो गाहायनाया गोलावथार. दारिया. महात्मा गान्धीनि कपि दं जानो नोंथांमोना बुंलाय लोगोफोर एसे. दङ होन. दङलै दङ. दा मेंखाबायलै. दा मेंखाबाय ना? बा. मोनथारसिगोन दे मोनथारसिगोन. आदा बायदियानो एसां हिबि गाखोदोंबा आरो बेलेगफोरखौ मा बुङो? जिउआव आंनि मोनसेल' सिमां. माबायदि? बे हाजोखौ 100 बार गाखोगोन आं. 100 बार गाखोगोन. खनबेसे जाखो? 100 बोसोराव. खनबेसे जाखा दा? खनबेसे? गाखोखांनो बोरैब्रा बयबो लोगो मोनो. लाखिलाबाय थायो. लाखिलाबाय. औ. ओमफ्राय दा? बोरै? मोजां ना? बिराद गोजानाव फैदों नोङो गलाघाटनिफ्राय. माबोरै नांदों जोंनि जायगाखौ? मोजां नांदों. हाला. Saya बेरा गैला. फेना बिराद दङ. बिराद गोजान आरो. माजों फैदों नोङो फंबाय? आङो गुवाहाटियाव लोगो दंमोन. ट्रेनजों फैबाय. ओमफ्राय आरो बेनिफ्रायबो ट्रेनजों फैनानै क'क्राझाराव थाफैबाय नैबे बड'लेण्ड बुब्लिनि चेनेलनि माबायाव स्टुडिअ'आव. बेयावबो लोगो दङ. बेयाव थाफैबाय. माला रिटार्न जाफिनगोन? रिटार्ना नायनोसै र' एसे नायबावसै क'क्राझारनि बैसागुखौ एसे जालांसै ओमफ्राय दावगालांसै. साबसे फैदों नोंसोर? जोङो साथाम फैदों माने गुवाहाटिनिफ्राय आं होजोंबो हारसिं फैदों. आं गुवाहाटि फैनानै साथाम जाबाय. औ जाबायमोन आरो. जेरैबाबो फाइनालि टप गोजौआव फैबाय. टप गोजौआव आंना बर्थडेना. ओइ गोजौ मानि नाय मानसिफ्रा बोरै गाखोलाबायना दं. एसे सायाजों जोंना माबाया हा र' फैगासिनो. बेयाव दं मन्दिरा ओमफ्राय सोमलाखौ जानाय नङा ना? थारैनो लोगोनो गोजौ थिखिनायाव सौफैमारबाय. गोजौ थिखिनाया बैसो दै खिन्थु बैयाव जिरायनो एसेबो जायगा गैया. ओंखायनो जों ओरै फैनानै बेयाव रेस्ट लाफैबाय. नै जों दङ ब्र' ओरैबो दं ओरैबो दं. सासेया केमेरामेनसो जाहैबाय बैयाव. सिख्लाफोर नुनानै मा जाखोथाय बुंनो हाला. लोगोफोर दायो माने फाइनालि सफैबाय जोङो. मोजां आरो दसेनि उनाव बुंगासिनो दं लोगोफोर. मा जाखो? गावखौ बिनियावथ' डिस्टार्ब जालायगोन ना? बुंनांला लोगोफोर. दसे जानानै गरमाथ' गरम जाखाबाय दे. रायज्लायगासिनो दं लोगोफोर. गरमाथ' गरम जाखाबाय नालाय बेयावनो होन. लोगोफोर दायो गाखोखांबाय माने जोब्बाय होननाय जों दायो माने रिटार्न ओंखारफिननायनि लामायाव फैबाय आरो. गासिबो बोरै नांगौ गाखोनानै? मोजां नांदों ना? गोलोमो आरो ना? जाय
फैफेराखै बेखौ मा बुंगोन फैफेरैफोरखौलाय मा बुंबावनो गावबा खस्थ' मोननायखौ गावबा गावसो खिन्थानांसिगोन गावखौ जागोन ओमफ्राय लेंहरनो गोसो दं गैया लेंहरनोसो लेंहरनो हागोन फैनो हागोन नामा क'क्राझाराव वेलकाम जों माबायदि फैयो माबायदि फैयो नामा गाखोनायनि खस्थ'आ माबोरै लाफैनांगोन औ Open for everybody na. दायो माने जों रिटार्न जाफिनसै माने नोंथांमोना एन्डिंसिम नायनायनि थाखाय थेंक इउ दायो माने जों रिटार्न जाफिनसै माबायदि आरो जालांबावो ओंखारनाया नोंथांमोना जोबजासिम नाय बिराद मोजां नाङो आथिं आथिं गावजोबसिनलायबाय बिजिबायबो दायो फैयै फैयै एन्डिंआव सफैबाय माने जों थांखाबाय आरो माने माखासे ससियेल भिडिअखौ जों लायासै ओरैबायदि खस्थ' मोनबाय नय आथिं आखाइ बुथाय ओरैनो सोरबा हमनानै बानना लाना थांबा फैसा होफैगोनसै आङो आथिं आखाइ गुथाय साजोब्बाय दा बिसोरसो मा बुङो फैनानै आं अके नामा दाबो एनार्जि दं आंनाव नोंसिना जस खालै नोंसोर सिख्ला ओंखारनायावबो सोरबा बोखोनांगोन बानानै नोंसोर सिख्ला नुबा बांद्राय दस जायोना सिख्लाजों खोथा गैया लोंनोमोन आं बाजै लाबारना बाजैफोर नुबासो आं माबा जायो माने जस जायो एसे बाजैखौनो नुवाखै बाजैफ्रा सिंगेलावनो फैया बेनिखायनो माने बेबायदि जाबाय आरो मा बाजै थाजै लोंनानै जायो बेसेबां गोजान मोनलाय जोंना गारिया एसे दंबायोलै दङना मा दङ दायो जों माने थांनायनि लामायाव आगान सुरबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा कमेन्ट खालामदो माबायदि मोनखो दायो नोंथांमोना जास्ट कमेन्ट खालामदो जाबाव कमेन्टआव लिरहरथार आरो ना माबायदि नांगौ नोंथांमोना भिडिअखौ दायो जों थांबाय थानोसै थांनायाव जुदि माबा मोनसे क्लिप मोजां मोनोबा नोंथांमोनखौ देखायलांनो नाजागोन आं आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायना मोजां मोनदों होननानै मोजां नांगौबा लाइक शेयार खालामदो दायो बाय बाय खालामदो बा नोङो बाय बाय